दि बे सरकारनि लामायाव रज'नाय थास' फांसेनि बिबारखौ जुदि खाना जानो मोना नामा अब्ला बे मानसिया आंखौ मानो बुंनो गोनां इउटुबार जानानै बिराद फैसा खामायबाय इयो माब्ला हौवा हिन्जाव नांज्लायलायनानै माला हौवा गोदान लानानै खारगोन। हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बे एन महिलारी चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं। आंबो इसोरनि अननायाव दासान्दि मोजाङैनो दं। ओमफ्राय दिनै गांगा थफा गैया आरोना। ओमफ्राय गांगा थफा गैयाबा न'आ ओरैबादि सिरि जायो लोगोफोर। माने आंबो थानो सुखुवा आरो नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोना। मैया कमेन्ट्स हरदों आरो आदा गांगा थफा गैयाबा मोजां मोना होननानै। ओमफ्राय आंबो गोसोखौ एसे बोरैबा मोनलायबाय आयौ दा बायदियाव जुदि गांगा थफाया आंखौ गारनानै कम्पानियाव खामानि मावनो थाङोबा आंबोथ' गांगा थफाखौ माब्लाबा खामानि मावालासे उन्दुनानै थाबा रायोना आङो लोगोफोर कम्पानिफोरावनो खामानि मावनो थांदो साख्रिबो लाया बाख्रिबो लाया मा मावना जाबावगोन नोंलाय होननानै। ओमफ्राय इदिनो आं माब्लाबा भाबियो आरो नोंथांमोननि कमेन्टखौ नुनानै आंखौ बेबायदि लाल' दिंग' गारना गालाङोबा आंबो थानो मोजां मोननाय नङा आरो नोंसोरबो आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोननाय नङा। बिनि थाखायनो आं दुखु मोनो आरोना लोगोफोर। ओमफ्राय थेवब्लाबो एडजास्ट बानायनांगोन माब्लाबा सानसे नङाथ' सानसे बियो न'निफ्राय गोजानाव थांखानांगोन ना साख्रियानो जा माबा मोनसे खामानियानो जा न'आव थानानै मोनजायाबाथ' हाजिरा मावनानै जानो हायाबाथ' थांखानांगोन ना लोगोफोर। ओमफ्राय बिनि थाखायनो दिनैबो इयो गैया न'आव। ओमफ्राय खामानि मावनो थांदो एसे जोंहा हासबेन्डआ इदिनो लाइननि खामानि मावो नालाय। ओमफ्राय दिनै दै टेंकि साफा खालामनो लेंहरदोनो बेखौनो फिसा खामानिखौनो मावनो थांदो लोगोफोर। ओमफ्राय फिसायानो जा गेदेरानो जा खामानिया खामानि बिनि थाखायनो थांनो थिनबाय आरो। ओमफ्राय मानसिया थांबाय ओमफ्राय न'आव गांनैसो जि सोमना गालांलायदो आरो आंखौ सुथों होननानै। ओमफ्राय दा बेखौबो सुनांसिगोन आरो गोबां खामानि दं। ओमफ्राय गाबोनथ' बिश्वकर्मा ओमफ्राय बिश्वकर्मानि गिबियावनो नोंथांमोननिसिम हेपि बिश्वकर्मा एडभान्स होननानै जासिहरबाय। ओमफ्राय आं नोंथांमोनजों खायसे बाथ्रा शेयार खालामनो नागिरदों आरो। ओमफ्राय आं जिरायनानै नोंथांमोनजों दसे रायलायगोन लोगोफोर। माने शेयार लाबलायलायबाय आरो आं नोंथांमोनजों रायज्लायनो थाखायनो। ओमफ्राय आं बिदिनो शेयार खालामनोसै गोसोनि बाथ्राखौ नोंथांमोनजों शेयार खालामोब्लासो आं गोजोनो आरो नङाब्ला सोरनो खोन्थानानै मा मुलाम्फा जानो नङा होमबा। ओमफ्राय आंनि टपिकआनो जाबाय आंनि बिखयदे लोगोफोर आं दस्राखौ बुंनो थाङाखै। मानो होनोब्ला आं जाबाय मिडिल क्लासनिखौनो बुंनांसिगोन। आं साख्रि मावाबाबो आंनि हासबेन्डआ साख्रि मावाबाबो आं मिडिल क्लास फेमिलियाव गोलैयो। आवगायबो आं माने आंनि जोनोमगिरि न'आव आंनि बाबाया माबा टिचार माबा खामानि मावो टिचार। ओमफ्राय जोंहा आदा गेदेराबो डिफेन्सआव मावो। ओमफ्राय आदा उन्दैयाबो एयारफर्सआव मावो नालाय। ओमफ्राय आं मिडिल क्लासावनो गोलैबाय। जि थाइसे थाइनै मोनो माने एसेबाबो जों माने गुबुन दस्राफोरबायदि एसेबां माने खस्थ' मोनबोआखै आरो आं जेब्लानिफ्राय जोनोम जादों। आदामोना आवगायो खस्थ' मोनबोदोंबाबो आङो माने खस्थ'खौ मोनाखै आरो बांद्राय। ओमफ्राय आं मिडिल क्लास फेमिलियावनो गोलैयो। ओमफ्राय आं सानो आरो जेनेबा आङो रावखौबो गोरिब गुन्द्रा होननानै हय सोरखौबा धोनि होननानै आं जेबो जाज खालामनो थाङा। आरो आङो मिडिल क्लासबाबो ओरैबायदि माने आङो ना नागिरनानै जानो मोजां मोनो। आरो थास' आथिङानो जा सरकारनि लामायाव जि रज'नानै थायो दिंखिया मैगं माबा मोनसे मैगं मैलाफोरखौ आं ना हमनानैयानो जा बिराद आं आगोलनिफ्रायनो बिराद मोजां मोनो आरो उन्दै समनिफ्रायनो आङो ना बोनै माने गोबां सोदोबफोर होनजाबोदों आरो। ओमफ्राय आंखौ होनो आरो बे मास्टरनि फिसायालाय मानो ना बोनदों होननानै आंखौ लाजि फोनाङोमोन। खिन्थु आं लाजियामोन दै उन्दै टाइमावथ' बुजिनो हानाय जायाना। ओमफ्राय जेब्लानोखि आङो सिख्ला देरलाङो मालाङो अब्लाबो आं ना बोननाय ना गुरनाय थास' आथिं नागिरनाय थास' बिबार नागिरनाय इफोरबायदि खामानिखौ आं गारनो हायाखै आरोना लोगोफोर। ओमफ्राय आंखौ बुङो आरो मोनजादों ना मोनलोङाखै बिदा साख्रियाला थानानै बिफा मास्टर थानानै माने एसे खस्थ' खामानि मावना जानांगौ होननानै। खिन्थु इ मोनसे गाज्रि खामानिथ' नङाना। आं आंनि उदैनि थाखाय आं जेनेबा आं न'आव साख्रि मावाबाबोथ' आङो निजिनि बिमा बिफानो आंनि बाबाया दिनै थास' बेदर जानो मोजां मोनो खारै ओंख्रि जानो मोजां मोनो बिनि थाखायनो आं थास' जावनानै बाबानो होफैयोमोन। ओमफ्राय बाजैमोना थास' बिबार जानो मोजां मोनो थास' बिबार खानानै होफैयोमोन। ओमफ्राय आंखौ बुङो आरो गोबां मानसियानो बुङो गामिनि मानसिया दै
गामिनि मानसिफोराबो खायसे खायसेयाल' दे गासिबो नङा खायसे खायसे मानसिया एदावनाय रावै आंखौ बिराद इनसाल्ट खालामोमोन आरो ओमफ्राय आं मार रागा जोङो आं खिन्थु ओमफ्राय सिख्ला टाइमा सिख्ला थांबाय ओमफ्राय दा हाबा जानाय समाव हाबा जाफैबाय आं ओमफ्राय दासिमबो आं ना गुरनायखौनो गारनो हाया ओमफ्राय दा आंनि न'खरावथ' जेनेबा आंनि बिखुनजोआ दिनै जोंनि खैफोद आफोद माबा मोनसे थाखा फैसा गैनाय गैयैखौथ' रावबो मिथियाना जों माबायदि हालोदजों जेनेबा थासारिजों जों माबायदि भुगिनांदों दिनै साख्रियाला जानो हागौ आंनि बिखुनजोआ दिनै साख्रियाला जानो हागौ जुदि बियो साख्रियालाबा जेनेबा साख्रियाला फैसानि अभाब गैयाबा फैसानि आंखाल गैयाबा दिनै आंनि बिहावा मानो एसे खस्थ' खालामनानै मानो गुबुननि न'आव लासिं सिं मानो मिस्ट्रि खामानि हाजिरा मावहैनो गोनां जादों बेखौ सोरबा सानदों ओमफ्राय आं रागा जोङो आरोना ओमफ्राय माने आं गोसोआव गुद गुद जाबाय थायो ओमफ्राय आं होननोनो हाया माने सोरखौ मा होनानै सोरखौ मा मुलाम्फा जानो खिन्थु ओरैबायदि इनसाल्ट खालामबाय थायोना खायसे मानसिफोरा माने उल्टा जबाब होनो गोसो जायो आङो ओमफ्राय खिन्थु मालायखौ बुंनानैलाय मा लाब जायाना जायनि खर'आव मेलेम गैया बिसोर मानसि बुजिखाया ओमफ्राय जोंखौ ओरैबायदि बुङो माने इउटुबखौ लानानै दै आं जेनेबा इउटुबखौ बै समनिफ्राय स्टार्ट खालामग्रोदों जेनेबा ससियेल मिडियायाव जेनेबा आङो रिल्स बानायनानै मोजां मोनो सायरि होनानै मोजां मोनो बै समनिफ्रायनो दिनै एसे गाबोन एसे नायै नायै आंनि चेनेलाबो एसे देरबोबाय आरो ओमफ्राय देरदोंथ' देरदों ओमफ्राय आंबो गोजोनबाय जेनेबा इउटुबाव थाइसे थाइनै खस्थ' खालामनानै मोनो एसेबां मानिबो मोना देसुं हाजिरा मावनानै मानसिया सानसेयाव जेरै 200-300 थाखा मोनो बेबायदिनो इउटुब खालामनानैबो बेखिनि फैसाखौ मोनो लोगोफोर जाय इउटुब खालामो बिथांमोना मिथिखागौ जानांगौ इउटुब खालामबानो जे 1.5 लाख 2 लाख थाखा मोनो बेबो नङा ओमफ्राय आंनि बाबाखौनो होनबाय आङो आंनि बिहावखौ खामानि मावनो थांबा बुङो जाहैबाय मानि आंखाल नोंसालाय फैसाखौलाय बहा दोनदो हिनजाव मास्टर ओमफ्राय बिहामजो इउटुबार आरो लोगोसेनो फिसालायाबो माबा मावो वेरिं खालामो फैसाखौलाय मायाव दोनदो होननानै बुङो होमब्ला दस्रा मानसिफोरा माने फैसाखौल' नुयो फैसाखौल' मालायनि न'खराव माने मा जादों मा जाया बेखौ नुवा फैसाखौल' नुयो बिराद फैसा जाबाय जोंनि न'खराव जुदि इमान फैसा जादोंबा मानोसो जों बिल्डिं लुनानै थानो हायाखै सोर मा जादों सोर मा जायाखै न'खरनि प्रब्लेमखौ रावबो मिथिया ना लोगोफोर नोंथांमोना जाय बुजिनो गोरों बिथांमोना बुजिखागोन जाय बुजिया बिथांमोना बुजिखाया ओमफ्राय आं माने नोंथांमोनजों शेयार खालामदों जाहाथे बयबो मिथियो बिराद राग जायो आरोना बेफोरबायदि खोथाखौ खोनायोबाथाय लोगोफोर रावबो माहाजोन जानो होननानै बे संसाराव उजिफैखायाखै आरो माहाजोनखा जानानै उजिफैयाखै गावबा गावनि नाजानाय एबा सेस्टाजोंसो इन्टारभिउ होनानै साख्रि मोनदों आरो गोबां न'खर खुंलांनो हादों बेफोरबायदिनो खस्थ' खालामनानै नोंसोरबो जाम्बा जाम्बिफोरा जायफोरा बेफोरबायदि नहग मालायखौ लानानै नोंसा इखिनि रां दं नोंसा इखिनि फैसा दं मानो एसेबां खस्थ' खालामदों होननानै बुंनो लागा खोथा गैया खस्थ' खालामबासो फिथाइखौ मोनो आं जुदि बे सरकारनि लामायाव रज'नाय थास' फांसेनि बिबारखौ जुदि खाना जानो मोना नामा बिसोरनि न'आवथ' थांनानै आं खाना जाहैयाखै बिसोरनि फुख्रियावथ' थांनानै आं नाखौ गुरना जाहैयाखै अब्ला बे मानसिया आंखौ मानो बुंनो गोनां ओरैबादि टान मोनोना आं बेफोरबायदि बुंग्रा मानसिखौ सौखेनि बायदि रागा जोङो आं मिथिबाय बुङासो माने मानसिजों मानसि बुंलायलायनानै बाथ्राया सल्भ जाया ओंखायनो बुङा जों ओरैबादि आंनि बिखुनजोआनो जा आं जा आंनि हासबेन्डआनो जा जों माने जों न'खरनि रायलायनानै मिनियोसो आरो जेनेबा बा माबायदि होनोलै जोंखौ बा इमान फैसा दंना जोंनाव ओरै होननानै माने फैसाखौनो बिहरो जानला माला फैसाखौनो बिहरो फैसाखौ बिहरबा सोरबा मोनो जानला माला जोंबो खस्थ' खालामनानैसो मोनदों ओरैनो ओइ हाग्रा बंग्रा खनथुमनानै फैसाखौ मोनाखै खायसे मानसि थायो ओरैबादि जाय मानसिया जाम्बा आदुआ बैफोर मानसियासो मालायनि फैसा थाखा मोननाय मोनि इफोरखौ सावरायबाय थायो जाय मानसिया गावनि खामानियाव मुखुब गाव खस्थ' खालामनानै माबा मोनसे स्ट्रागल खालामबाय दं बेफोरबायदि मानसिया माने गुबुननि दस्रा खस्थ' खालामनानै मोननाय थाखा फैसाखौ मेगनबो होआ मोजां जाथो मालाय खस्थ' खालामनानै मोनदों मोजांनिसो खोथा बेफोरबायदिनोथ' जौगालांनांगौ होननानैसो बुङो मिथिबाय आरो आंखौ लानानै जायो बुहुद इउटुबारनो आङो
इउटुबार जानानै आं सानो आरो आं इउटुबार जानानै भुल खामानिसो मावखोना माखो होननानै इउटुबार जानानै ओरैबायदि गाज्रि बुंजायो ससियेल मिडियानो जा गामियानो जा इदिनो गोबां जायगायावनो मोजां गाज्रि बुंजानो गोनां जायो ओमफ्राय मोजां गाज्रिनि गेजेरजोंनो दावगालांनांगोन बेनो सासे इउटुबारनि थांखि आरो आं दावगालांगोनबो माने आं बे भिडिअनि गेजेरजों रावखौबो जेबो बुंनानै मुलाम्फा जाखाया अब्लाबो आं माने गोसोनि गोजोननायनि थाखाय आङो ससियेल मिडियायाव फोस्रावना होनाय बायदि खालामदों मानो होनोब्ला आं ओरैबादि रागा जायो बैफोरबायदि मानसिखौ जेब्लानोखि आं ना गुरनो थाङो थास' फांसेनि आङो आथिं खायो बिबार खायो सरकारनि लामायाव रज'नानै थानाय मैगं मैलाखौ आं खाफैयो अब्ला आंखौ माने बेफोरबायदि सोदोब बुङो मोनजायाखै नामा बिखुमजो मास्टर थालायनानै नोंसोरबायदिया इफोरबायदिखौ नागिरना जानो समाया ओरैना बुङो आं एसे मालदार जाबायना इमान मालदार जाबालाय मानोथो आम्बानि बायदि इमान गेदेर साख्रि मावनानै माने बेफोरबायदि फैलाब फैथाब गाननानै थानो गोनां जादो इमान गोसोबायदि गाननाय जोमनाय गाननानै जानाय लोंनाय एकदमबारे फेसिलिटि जानो हागौमोन सं सोर अबेनिफ्राय लामनानै फैसाया ओरैनो फैयो खस्थ' खालामनानैसो हाजिरा मोनसे मावनानैसो फैसाया 500 थाखाया फैयो मालायनि खस्थ' खालामनायखौ नुवा फैसाखौल' नुयो संसारनि मानसिया संसारनि गाज्रि मानसिया फैसाखौल' नुयो मोजां मानसिया नुवा इफोरखौ मोजां मानसिया भाबिया सोर बेसे खामायदो सोर बेसे खामायाखै सोर मा खालामदों मा खालामाखै इखौ नायफिनबाय थायाथ' मोजां मानसिया इफोरखौ नागिरा जाय मानसिया बुरबक खामानि दामानि गैया इफोरबायदि मानसियासो इफोरखौ रायज्लायो इफोरबायदि मानसियासो मानसिजों मानसि जावलायनो फैबाय थायो खामानि गैया गाव आरजि गाव खामाय मालायनि फैसाखौ मेगनबो होनाङा बाथ्राबो बुंनाङा रायलायनाङाबो बिनि सायाव ओरैबादि टान मोनोना आङो सिख्ला टाइमनिफ्रायनो बुंजाना दिनै हाबा जाबाबो बेफोरबायदि बुंजानो गोनां जाबाय ना गुरला आङो दिनैफ्राय लोगोफोर आं ना गुरनो गारसिगोन नाखौ मानो गुरनो गारगोन मिथिबायना आंनि हौवाया दिनै आंखौ माबा मोनसे कारनाव ना गुरनो थांनाङा आंनि बिखुनजोआ दिनै ना गुरनो थांनाङा आंखौ माबा मोनसे जाजानो गिनानैसो बेफोरबायदिनो बेमार आजार दा जाथों होननानैसो सम थां दा थां इदि होननानै आंखौ बुजायो बेफोरबायदि बुंनायावबो आं मानिबावासो थांबावोसो आङो खिन्थु खायसे मानसिया आंखौ बुंदों नोंसोरबायदि मानसिया ना गुरना जानो समाया आं दिनैफ्राय गुरला लोगोफोर मानो होनोब्ला फैसायानो एभेलेबेल ना ओरै रखमसो होनांसिगोन दा थांबाबो इफोरबायदि होनजायोबा थांला आङो जेखाय बुख्रेबनासो लासिगोन आङो नाय अब्लाबो आङो मोनसे बाथ्रा बुंनो सानो बै जाम्बा आदुवाफोरनिसिम मोनसे मेसेज हरनो सानो आरो आङो बैफोर मानसिया दि होनो साख्रि आल्ला मास्टर बायदिसिना साख्रि थायोना सरकारि साख्रि बेफोरबायदि मानसिनाव माने बुहुत थाखा थायो होनना भाबियो खिन्थु मा होनो नोंथांमोना मिथिगौ ना सासे गरिब न'खरनि मानसिया फार्स्टआव मा लुगैयो मिथिबायना बेनाव बै टाइमाव साइकेल गंसेयानो गैया जायो बियो थाबायना थांनो गोनां जायो बे साइकेलखौनो लुगैयो खिन्थु बे साइकेलखौनो मोननो हाया इयो ओमफ्राय मिडिल क्लासनि मानसिया जेनेबा बेनाव बाइक गंसे दं बे बाइक गंसे थाबाबो बियो कारखौसो लुगैयो ओरैबादि घटना मिथिगोना बेखौ माने बुजिया नोंसोरो आरो मानसिनि सोलेराव सबनियाबो मोजां जाया सोरबा बेमार आजारजों गोजोमना थायो सोरबा न'खरनि एकदमबारे थाखा फैसा बुहुत नांगौ जायोथ' मानसिनि जिउआव माब्ला मा जायो रावबो मिथिया दिनै आंनि आइखौनो हमना ला आंनि आइया दिनै हमना ला 40,000 50,000 दरमाखौनो मोनबाय बे 40,000 50,000 फैसाजों बियो संसारखौ खुंलांनो हागौमोन जुदि बिहा देहायाव जेबो गैयामोनबा आरो बियो सानफ्रोमबो ओरैनो न'आव जनानै बिनि एकाउन्टाव 40,000 50,000 फैसाया ओरैनो हाबाखै आरो बे 40,000 50,000 फैसाया माबोरै गोमालाङो मानि थाखाय गैया जायो बेसो मिथिगौ बेदि सानफ्रोमबो फुङावनो उथिनानै ओंखाम जास्लाबमोनि 8टा बाजियाव स्कुलाव ओंखारलांनांगौ 3टा बाजियाव ओंखारबोयो आंनि बिखुनजोआ बे उदैयाव मानो बेल्टखौ गानना लादों सोरबा नायसनदों मालाबा सोरबा नायसनदों बेल्टखौ मानि थाखाय मा फेशननि थाखाय बे बेल्टखौ गाननानै लाङो नामा गावसो मिथिगौ बे बेल्टखौ गाननानै जुदि स्कुलाव हान्थिबाय दं थांलाय फैलाय बेसो मिथिगौ आरो बे सिंनि थाखायनो बेसे उखुद जानानै न'खराव थाइसे थाखा गैयि जालांदों बिनि थाखायनो आंनि बिहावा दिनै थाइसे मोनगौबा थाइनै मोनगौबा ओंख्रिनि थाखाय ओंखामनि थाखाय दिनै बुथुमनानै दोनफैनो गोनां जादों बेखौ सोरबा नुदों एभेलेबेल फैसा
बिहाव साख्रि आल्ला माबा बिखुनजो साख्रि आल्ला बिहाव मिस्ट्रि फिसालायाबोनो वेरिं मावोनो बिहामजोआ इउटुबारनो बेखौल'सो नुदों थाखा फैसा गरसे गैयि जालांदों न'खराव मिथिबाय मानि थाखाय बिहावा आंनि बिहावा बेसे खस्थ' खालामनो गोनां जादों सोरबा नुदों जोंथ' जेबो गैया रे जोंथ' जेबो गैया आंनि हौवायाबो जेबो मावा आंबो जेबो मावा जों जागारनायसो दा जोंनि लाइफआवथ' जेबोआनो गैया आइ बाबा गैयाबाथ' जोंनि लाइफआव जेबोआनो गैखाला बेखौ सोरबा मिथिदों माने बांला थाबानोखि न' गिदिर लुबानोखि फैसा बिराद क्रर क्रर थायो नामा सासे गोरिब गुन्द्रानावसो बांसिन फैसा थायो बिनिख्रुइ आंनि बिदिनायाव बुजिनांगौ बाथ्राखौ बुजिया हसिया मालायनि माने मालायनि गाज्रिखौ लुगैनाङाथ' मालायनि गाज्रिखौ लुगैनाङा जों संसाराव बयबो जुदि हास्थायोबा बयबो नाजायोबा जोङो जौगालांनो हायो जों रावबो धोनि जानानै उर्जिफैयाखै आंनि बाबाया मिथिगोना नोंसोरथ' मिथिया गामि दथा न' खाथिनि मानसिया सिनायगोन जाय मानसिफोरा सिनायखानाय बिथांमोना मिथिखागौ जोंहा आंनि बाबाया आगोलो साइकेल मेकारसो मावोमोन 10 थाखा 20 थाखा मोनोमोन बै टाइमाव बेजोंनो न'खर खुंबोदोंमोन जोंनि बाबाया आरो आंनि बाबाया फरायनायाव मोजांनि थाखायनो बियो नाजानानै मेट्रिकखौ सेकेन्ड डिभिजनाव पास जादों गावनि नाजानायजों आरो बैजोंनो इन्टारभिउ होनानै बियो दा मास्टार साख्रि मावदों आरो दासिमबो बेजोंनो जानो हाबाय आरो बियो जेब्ला साख्रि मोनदों अब्ला आं जोनोम जादों आंनि खाफालखौ मोजां होनांसिगोन दा आङो जेब्लानोखि बाबाया साख्रि मोनदों अब्लासो आं जोनोम जादों खिन्थु आंनि आदा आब' बिथांमोना बिराद खस्थ' मोनबोनांदों आरो दा बिसोरसो मिथिसिगौ माबायदि खस्थ' मोनबोनांदों ओंखायनो मालायनि गोनां गैयिखौ लानानै सावरायनो नाङा माने गावबा गाव हाजासे नाजाबानो जोङो फिथाइखौ मोननो हायो मिथिबायना नाजानांगौ माने लोगोफोर बैसोर बायदि मानसिया माने जोंनि न'खराव जेनेकुवा जों अनलायनानै थायो जेनेकुवा जों संसार जाबाय दं बेखौ नुनानै माने मेगन सायो मिथिबायना मेगन माने दा बायदियाव आंनि बिखुनजोआ मास्टर आंनि बिहावा दिनै मिस्ट्रि मावो आंनि हौवाया माबायाव मावो आजादि उन्दु जानांगौमोनलै आङो आजादि उन्दु जानांगौमोन अब्ला आंखौ सावरायगौमोन गामि दथायाव संसारनि मानसिया आंखौ सावरायगौमोन मोनजादोथ' मालायनि सायाव आथिं हेबे मोनजादोथ' ओरै होननानै एरना होसिगौमोन ओमफ्राय एरबा आंनि बिखुनजोआ दुखु मोननानै आंखौ रायसिगौमोन अब्ला कायजा जानानै बुलायलायबाथाय माने मोजां मोनबाय बेफोरबायदि गाज्रि मानसिया ओइनो मेन टपिकआ इनो लोगोफोर ओंखायनो मालायनि बुंनायाव माब्लाबाबो दा गाब्र' होननानै आं सानो जाय मानसिया बेफोरबायदि खोथा बुङोना बैफोरबायदिया मानसिया नोंनि मोजांखौ माब्लाबाबो लुगैखाया बैसोर बायदिया माने गाज्रिखौसो लुगैयो लामा दथा गामि बायदिसिनायाव जयै बैफोरबायदिया रायज्लायो गाज्रि खोथाखौ बया जाथों माब्ला गाब्र'गोन माब्ला हाखराव गब्लनानै माब्ला मिनिजागोन बैखौ नायबाय दं माब्ला हौवा हिन्जाव नांज्लायलायनानै माला हौवा गोदान लानानै खारगोन इउटुबार जानानै बिराद फैसा खामायबाय इयो मालाबा सोरबा सेंग्राखौ गोसोथोनानै खारबा हामसिगौ होननानै आंखौ भाबिबाय दं मानो खारनो नाय दाबायदियाव खारगोन नामा नाय आंखौ ओरैबायदि फाखा बुंनो फैदो साला